खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थांनाय 29 नभेम्बर खालाराव बिटिसि सेक्रेटारियेटआव जानानै थांनाय गाग्लोबनाय थामहिनबा फरायसाफोरनि गाग्लोबनाय जाथायनि सायाव रबिबाराव हाग्रामा महिलारिया डाइरेक्टलि इउपिपिएल एबा एबसुखौ लोब्बा दं होननानै बुंनायनि सायाव इउपिपिएलनि सायख'जानाय थान्दै दावबायसा बर' बिथाङा फिनजाथाय फोरमायदों। बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारिया अजद होनायफोरखौ नेवसिनानै इउपिपिएलनि सायख'जानाय सोद्रोमा दावबायसा बर'आ बुङो दि जों बेफोर अजदफोरखौ आबुङै नेवसियो। सोरबाफोर बेनि सायाव लोब्बा दं ना गैया बेखौ नायबिजिरखांनायनि उनावसो थि खालामनो हायो। मुलाम्फा आरो खहा जानाय समाव थागिबि हारिफोरनि गेजेराव गावस्रालायनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 29 नभेम्बर खालाराव आसाम बिधान सभायाव मन्थ्रिफोर सायख'नानै होजानाय मन्थ्रिफोरा मोनद' हारिनो एसटि होनायनि मोनसे रिपर्ट खालामनायखौ गथायदोंमोन, जायखौ लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरजों लोगोसे गोबां फरायसालिमा आरो ट्राइबेल फरायसा आफादफोरा हेंथा दिन्थिफुंदोंमोन आरो जोंबो गोथार बिटिसि सेक्रेटारिनि सायाव गाग्लोबनायखौ सोंखारियो। दैदेनगिरि बिथाङा आरोबाव बुंबावदि इउपिपिएल दोलोआ सेक्रेटारिनि सायाव जानाय गाग्लोबनाय जाथायजों जेबो लोब्बा गैया। गोथार सेक्रेटारिनि सायाव गाग्लोबनायखौ सोंखारिनायजों लोगोसे बिथाङा मैयानि जथुमाव सदननि थिरांथाफोरखौ हेफाजाब होनोबो मख'दों। बिटिसि सेक्रेटारिनि लांगोनायाव गोख्रों रैखाथि हान्जा थिसननानै लाहार फाहार खालामनायनि गेजेरजों बिटिसिनि साननैनि गोजां बोथोरनि जथुम्माया मैयानिफ्राय जागायबाय। जथुम्मानि गिबि साननि जागायनायाव गोबां सोंनाय फिन्नायजों जागायजेनो। इउपिपिएलनि उइलसन हासदा दावबायसा बर', मन्टु बर', बिजेपि दोलोनि रेखारानि दास बर' आरो बिपिएफनि खलिलुर रहमानजों लोगोसे साबा सोद्रोमाफोरा गासै मोन 8 सोंथि दिखांदों आरो बे खोन्दोनि उनाव बिटिसिनि गोदानै सायख'जानाय सा6 सायख'जानाय इएमफोरखौबो गावसोरनि समायखिराखौ लाहोयो। गोदानै सायख'जानाय सोद्रोमाफोरा फारियै क'क्राझार जिल्लानि करमेश्वर राय, जाय राजबंसि हारिनि, उदालगुरि जिल्लानि रतन चन्द्र राभा, चिरां जिल्लानि नन्दलाल मागर गरखा हारिनि, कच हारिनि गणसुरक्षा दोलोनि बोसोनगिरि हेमप्रभा देवी, कलिता हारिनि उदालगुरिनि अजय कुमार हाजरिका आरो बाक्सा जिल्लानि रिदीप कुमार डेका सरनिया कछारी हारिनि बिथांमोनखौ समायखिरा होनाय जायो, जेराव सा3 इएमफोरनि मासि थिसननायखौ मैया समायखिरा लाहोयो। थारैनो बर'फोरा राजखान्थि बिथिंखौ सिगाङाव दोननानै हारिनि खहा जानायखौ सानालासे इयुन जोलैखौ खैफोदाव खोख्लैनो थांगासिनो दं नामा? दिनैनि समाव हारिया अलखदाव गोग्लैनो नागिरबाय थानाय समाव मानो राजखान्थिखौ सिगाङाव लाबोबाय थानो, मानो प्रमद बर', मानो हाग्रामा महिलारिखौ गेजेराव लाबोबाय थाखो? मानो बिपिएफ इउपिपिएलनि खोथाल' लाबोग्रा जाखो जोंनि बर' सुबुंफोरा? थारैनो फैबाय थानाय समफोरा जोबनो गैयै खहा जागोन नामा बर'नि गेजेराव? थारैनो जोहोलाव दैमालुआ बुंनानै गालांनाय, सोमदोन जोहोलावमोना बुंनानै गालांनाय बाथ्राफोरा बर'नियाव नांगासिनो दं नामा? मख'नो गोनांदि बर'आ माब्लाबाबो खौसेथि जानाय नङा, हाजो खर'आव खारखो खारखो थैजोबगोन बुंदोंमोन जोहोलाव दैमालुआ। आंखौ न'नि एन्जरानो मावजिनो गथायबाय, नोंसोर सानसेबो गोजोन मोनजानाय नङा बाथ्राखौ बुंनानै गालांदों सोमदोन जोहोलाव। आं हारिखौ अनोमोन, नायोमोन, न'नि मानसियानो आंजों बेरेखा, आं थैब्लाबो आंजों खौसेथि जायिया नोंसोरबो खौसेथि जानाय नङा बुंदोंमोन बर'नि जोबथा राजा इरागदावा। थारैनो बेफोर बाथ्राफ्रा बर'नियाव नांफिनबाय नामा? हारिनि अलखद समाव जों मानो खौसे जानो लुबैयाखै एबा खौसे जानो रोङाखै? मोनद' हारिनो एसटि स्टेटास होयोब्ला मानो खहा जाया होननानै बाथ्रा बुंखो माखासे बर'नि राजखान्थिगिरिफोरा? बबे आयदाखौ लानानै एक्सिस्टिं एसटिफोरा खहा जायैबादि एसटिखौ होनो लुबैखो? थांनाय माखासे सान सिगाङाव थामहिनबा 29 नभेम्बर खालाराव बिटिसि सेक्रेटारियेटआव जानानै थांनाय जाथायखौ एबसुनि बिथोनावनो जादों होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंबाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। एबसु माने इउपिपिएल, इउपिपिएल माने एबसु बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। आरोबाव बिथाङा बुंबावदों थाखानाय एसटिफोरनि अनगायै जेबो खहा जायालासिनो मोनद' हारिनो एसटि होनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। बे बाथ्राया आंनिफ्राय दिनैसिमबो रोखा। बेराफारसेथिं एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ बावैसो सिगां मोनसे पस्टआव बुंनाय बादिब्ला बिथाङा बुंदों आंखौ मुं सुनानै आरो गुबुन हारिनो थुनज्लायनानै सोरहाबा राजखान्थियारि मुलाम्फा लानो नागिरदोंब्ला बियो सहायथावै दुखुनांथाव। हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय गावनि जिउ बावनो गोनां जायोब्लाबो आंहा दुखु थानाय नङा। दुखुआ थागोन अब्लासो जेब्ला जोंनि मोनखानाय अधिकारा जोंनि मेगन सिगाङावनो गोमालांफिनोब्ला।
सैथोआ बेनो बोखावजायै गवालपारा जिल्लानि बिटिसिआव थानाय क'क्राझार चिरां जिल्लानि बर'जों लोगोसे थाखानाय ट्राइबेलफोरनि राजखान्थियारि मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय लक्ष्मण रैखा बोनाय जादों। बेनो दाय जादोंब्ला आं हगारनानै होनो राजि। जुदि क'क्राझार चिरां जिल्ला आरो बड'लेण्डनि बर' रायजो राजाफ्रा बुङोब्ला क'क्राझार चिरां बिटिसिनि मोन 15 एसटि समष्टि, मोनथाम बिधानसभा एसटि समष्टि आरो मोनसे लकसभा एसटि समष्टि गाव हारिनि खौसेथिनि सार्थआवनो आं खुगा मुथुमनानै थादों। थैयोब्ला हारिनि थाखाय थैगोन, थाङोब्ला हारिनि थाखाय थांगोन, जेराव एबसुनि आफादगिरिया बेबायदि पस्ट खालामदों। नोंथांमोनाबो सिगारेट सोबो नामा? जुदि नोंथांमोनाबो थांखु सोबग्रा एबा माखासे निसा बेसाद लाग्रा हुदा दं नामा? अब्ला नोंथाङा थांखु सोबग्रा, बिदिब्ला नोंथांनि खरसाया बांदों। समबारखालि लकसभायाव बिरि आरो माखासे रोखोमनि सोबग्रा रोखोमनि दिहुनथाइफोराव मिरु एक्सेस डिउटि जाबसिननायनि सोमोन्दै मोननै बिल थिसननाय जादों। बेबादिनो पान मसाला बानायनायाव गोदानै सेस होनायनि थाखाय बिलबो लाबोनाय जादों, जेराव मिरु एक्सेस सोदांनाय बिलआ जिएसटि सुफुंथाय सेसखौ सोलायगोन, जाय आथिखालाव सिगारेट, बिरि, सिकर, हुक्का, जर्दा आरो मोदोमफ्रु बिरि बायदिफोराव लानाय जादों। मैया पार्लियामेन्टआव बे बिलखौ लाबोनायनि उनाव रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामना बुंनाय बादिब्ला जिएसटिआ सुफुंथाय सेस जोबनायनि उनाव बिरि आरो बायदि रोखोमनि दिहुनथाइफोरनि सायाव मिरु एक्सेस डिउटिनि हारखौ बांहोनो थाखाय सोरखारनो राङारि जायगा होनाय जागोन। बिटिसि सेक्रेटारियेटआव गाग्लोबनाय जाथायखौ दुलाराय बर' समाजा दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि ट्राइबेल फरायसाफोरा मोन 6 जौगाखां हारिनो ट्राइबेलनि गनायथि होनो नागिरनायनि हेंथायै क'क्राझाराव गोख्रोङै सोमावसारनाय समाव बिटिसि सेक्रेटारिनि एसेम्बलि हलाव हाबनानै मासि, आरांगा आरो माखासे मुवा बेसादफोरखौ सिमफायनाय जाथायनि सायाव रादाब बिबुंसारनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायदों बर' समाज आफादा। मुंख्लं नोगोर दिकियाजुलियाव थानाय एल'क्विटी फरायसालिमानि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुम आरो दिकियाजुलि दख'रा एबसुनि लेंथुमनाय आरो बानजायनायाव मोन 6 जौगाखां आरो गोबां सुबुं अनजिमा थानाय हारिफोरनो आरोबाव ट्राइबेलनि बिबुंनि गनायथि होनो नागिरनायखौ हेंथा खालामनानै फरायसालिमानि लांगोनायाव 2 घन्टा फरायसा खुद्रिसारनाय हाबाफारिया आब्रुथियै मावफुंजायो। बे हाबाफारियावनो बानजायनायजों लोगोसे हाबाफारिखौ बिथा खालामनानै गुवारै बिबुंथि लाखियो सनितपुर जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां रिजय बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियावनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां एनस मोसाहारि बिथांनि दैदेननायाव जिल्ला आरो गोबां दख'रा आफादनि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लाफानानै नोजोर बोनायजों लोगोसे मदद होयो। बेयाव बाहागो लाफानो हादोंमोन सनितपुर जिल्ला एबसुनि बुंथिगिरि मानगोनां परेश बरमहालिरि बिथाङा, लोगोसे बुंथिगिरि आदिम सोरगियारि, लोगो गाहाय नेहाथारि फोरमायग्रा बसुमतारी, नेहाथारि सानसुमा नार्जारि, लोगो थुनलाइयारि नेहाथारि रतन बसुमतारी आरो हग्राजुलि सा दिकियाजुलि बेलस्रि दिकियाजुलि आरो तेलामारा दख'रा एबसुनि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। आसाम हेरेल्ड फेसबुक पेजनि गेजेरजों सासे सुबुङा बर' हारिखौ बायदि बायदि गाज्रि रावजों हुमखि होनाय जाथायखौ लानानै मैया क'क्राझार सदर पुलिस थानायाव आसाम हेरेल्ड फेसबुक पेजनि हेंथायै क'क्राझार जिल्ला अल आसाम ट्राइबेल संघ आरो क'क्राझार जिल्ला अल आसाम ट्राइबेल इउथ लीगआ गसर थिसनबाय, जेराव साननैसो सिगांनिफ्राय बिथांनि बुंनाय माखासे समाजारि बिजोङाव मोनसे भिडिअ'आ गोबां स्प्रेड एबा भाइरेल जादोंमोन, जेराव बिथाङा बर' हारिखौ थांखिनानै बुंदोंमोन। बेखौ लानानै मैया गसर थिसननाय जाबाय। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरजों सोमोन्दो थानाय जाख्ल'नाया फिन आरोबाव सोराङाव फैदों। जारिमिनारि गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि थासारिया माखासे आखा-फाखा सुबुंफोरनि आखायाव ओरैबादि गाज्रि जालांदों, जेराव मुलुगसोलोंसालिया मोनसे सरासनस्रा आनजादखौबो मोजाङै खुंनो हानाय गोहो आरो रोंग'थिखौ खोमानानै लाबाय। गोदान सोलोंथाइ खान्थिनि सिङाव थानाय जागायजेननाय ग्रेजुवेट थाखोफोरनि थामथि सेमेस्टारनि जोबथा आनजादा 1 डिसेम्बर 2025 निफ्राय जागायदोंमोन। आनजादा जागायनायनि 24 घन्टा सिगांनो जर'खा जाहोननि थाखाय आनजादनि समफारिखौ सोलायनो गोनां जादोंमोन। मोनाबिलि 7 रिंगासिम मोनसे गोनां सावरायमेल खुंनायनि उनावबो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफ्रा सिगां फोसावनाय हाबाफारिखौ केन्सेल खालामनायनि जाहोनखौ फोरमायाखै। सिगांनि फारिलाइनि बादिब्ला 5 डिसेम्बराव जानो गोनां एमडिसि थामहिनबा कर्सनि आनजादा 9 डिसेम्बराव जानो गोनां बिएससि भेलु एडेड कर्स आनजादखौ 20 जानुवारि 2026 नि उनाव दोनथ'नाय जादोंमोन। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटियाव अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि आफादगिरि बान्दु ब्रह्मनि खौरां मेला मैया जानानै थाङो।
आसाम सोरखारा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै गोख्रों रावजों खौरांगिरि मेल खुंदों अल बड' एक्स भलन्टियार फर्सआ। आसाम सोरखारा मोनद' हारिनो एसटि होनो मोना। मोनद' हारिनो एसटि होयोब्ला थाखानाय एसटिफ्रा गोबां खहा जागोन, जायनि थाखाय जों अल बड' एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रों हेंथा खालामो होननानै गोख्रों रावजों खौरांगिरि मेल खुंदों अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि आफादगिरि बान्दु ब्रह्म बिथाङा। आरो जुदि मोनद' हारिनो एसटि होनाय जायोब्ला जों राजा लामा जथेगोन होननानैबो बिथांमोना बाथ्रा दिखाङो। कार्बि आंलं जिल्लायाव गिख्रंथाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सिख्लानि दुखुनांथावै जिउ खहा। केर'नि बागिसा दुबि गामियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे हिन्जावसाया दुखुनांथावै जिउ गोमायो। मोनाबिलि समाव जेब्ला बियो गावनि न'नि उखुमाव दंमोन, अब्ला मासे हाग्रानि मैदेरा हरखाबै 20 बोसोर बैसोनि खुशबु राजबरखौ गाग्लोबो, जायनि जाहोनाव सिख्लाया हरखाबै थैयो। बे समावनो फुंनि समाव बे ओनसोलनि मानसिं चौहान मुंनि सासे सुबुंखौबो हाग्रानि मैदेर गाग्लोबो आरो मानसिंआबो एसे जोखोम जादोंमोन। ओनसोलाव मैदेर फालोआ बेरायबाय थानायनि जाहोनावनो दासान्दि रावबो जाथाय जानाय जायगायाव थांनो हायाखै होनना मिथिमोनदों आरो गोख्रोङै दासिमबो दुंहाव थासारिया सोलिगासिनो दं होनना मिथिमोनदों। बांलादेश हादोरनि फरेन पलिसि एडभाइजार मोहम्मद तौहिदी हुसैना रबिबाराव बुंनाय बायदिब्ला बारग' गाहाय मन्त्रि शेख हासिनानि प्रत्यार्पण आयदाजों लोगोसे माखासे सरासनस्रायै सुस्रांजायै जेंनाफोरजों भारतजों बांलादेशनि सोमोन्दोआव जेबो खहा जानाय नङा होनना बिथाङा बुंदों। बेजों लोगोसे मोनसे इसाराखौ नुनो मोननाय बायदिब्ला ढाकाया नुजाखानाय नखरारि दावराव-दावसिनि उनावबो भारतजों लोगोसे राजखान्थियारि सोलिबाय थानायखौ लाखिनो थांखि लादों। बिथांनि बिबुंथिया बे बाथ्रायाव बोलो होयो दि बांलादेशआव राजखान्थियारि सोलायनाया मोन्नैबो हादोरनि गेजेराव जेथोगोनां सोमोन्दोनि गुदि बिथिंफोरखौ सोलायाखै, जाय ओनसोलारि आरो रैखाथि मुलाम्फानि थाखाय गोनांथार। मोनसे दुखुनांथाव जाथाय। गोबां समफोरावनो रायजोनि दाब दाब जायगायाव मैदेरनि उदखार खालामनायनि गेजेरजों दुखुनांथावै मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानांनो गोनां जादों। बेबादिनो फिन आरोबाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थांदों तामुलपुर जिल्लायाव। हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानायाव तामुलपुर जिल्ला सेसापानि कहिपार गामिनि थागिबि बड'सा दैमु बसुमतारिया जिउ खहा। तामुलपुर जिल्ला सेसापानि कहिपार गामिनि ननेन बसुमतारि 23 बोसोर बैसोनि फिसाज्ला बड'सा दैमु बसुमतारिखौ थांनाय हरनि 8 रिंगासोआव हाग्रानि मैदेरा गाथारनानै गालाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला हाग्रानि मासे मैदेरा न' फारसे फैनायखौ नुनानै होबथानो नाजानायाव बड'सा दैमु बसुमतारिखौ गाथारनानै गालांदों। लोगो लोगो पाटकिजुलि खृष्टान हस्पिटालाव थिसनथाय होदोंमोनब्लाबो जिउ रैखाथि मोननो हायासै। सेसापानि कहिपार गामिनि बड'सा दैमु बसुमतारिनि जिउ गैयै सोलेरखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय मुसलपुरसिम दैथायहरनाय जादों होनना मिथिमोनदों। ट्राइबेलनि आखु, ट्राइबेलनि केरेक्टार होननानै बुङोब्ला माबायदि जायो? क'क्राझाराव ट्राइबेल स्टुडेन्टफोरजों सोमजिनाय जाथाय बर'नि आरो हादोरनि जारिमिनाव बुंब्लाबो बांद्राय नङा। बिटिसि नेहाथारिखौ देख्रुबनाया बेसेबां गनायजाथावना? बर'नि बिफा, जायखौ जों फादार अफ बड'स होननानै बुंदों, बेनि खुगानिफ्राय मोनफ्रोमबो बाथ्रायाव ओंखारोमोन आसामाव जायखि सोरखारा फैया बर' एबा ट्राइबेलनि हेंथाखा होनना। बै समावनो ट्राइबेलखौ लानानै राजखान्थि खालामदोंमोन आरो दाबो खालामनाय बायदि मोनदांदों नामा? जायफोर जौगानाय थाखोनि गोहोआव थानानै आसामखौ खुंदोंमोन, बैसोर थानाय समावनो मानो गोबां आसामनिफ्राय गावनो गोनां जाया? बैसोर हारियाबो ट्राइबेलमोन। नागालेण्ड, मेघालय, मिज'राम आरो अरुणाचल प्रदेशनि बायदिफोरा बेफोर गोनांथार सोंलुखौ दिखांदों डक्टर कुमुद रन्जन बसुमतारिया, एक्स प्रिन्सिपाल गसाइगाव कलेजनि। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।